अफिसार जानांगौ नै दाउला खासि गिफ्ट मोनो कन्ट्रेक्टरफोरनिफ्राय ओमफ्राय नै ना 10 केजि 20 केजि ना बेयावहा दोङो इफोरखौ गिफ्ट मोनो अफिसार जानो नाजा सोरबाफोर आंनि कन्टेक्ट लिस्टावहा गथ' फरायसाफोर दङबा कन्ट्रेक्टर जानो नाजा 10 केजि मेंबायलै आं नाखौ देखायनानै हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैनि भिडिअआ तामाम स्पेशल नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय स' नायलांबाय थादोल' आं जेबो बुंथ'ला नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ नायनो इन्ट्रेस्टेड बा गाइस नायलांबाय थादो ना मा होनो थुदो चलो आंनि इन्ट्र गावनि इन्ट्रखौनो बावलायलायदो आं दासो सिखाराखै हा दहायनो फुङाव सिखारबाय सिखारनानै दुगैबाय ओंखाम जाबाय देलायखांबाय ओमफ्राय आं दायो लावदुमखौ नेगासिनो आरोना बे मोनफैयाखै माने दाथ' मागोनि बोथोर माने बिसनाथ' अफिसारफोरनो बिराद पटायनो गोनां जायोना अफिसारफोरखौ होमबासो पेमेन्ट मोनगोन बेनि थाखायनो दिनैहाय लावदुमा ना हैगोन आरोना कमिशनारनो स' बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदो जे गुबुनफोराबो होयो खोमा जे कन्ट्रेक्टरफोरा बोरै अफिसारफोरखौहाय पटायो मागो बैसागोनि दिनाव माइब्रा जोसा होयो आरो ना गिदिर होयो बेबायदि आरोना स' बेखौनो आं दिनै दिन्थिगोन नोंथांमोननो खिन्थु दाबो लावदुमा मोनफैयाखै आङो माने देलायखांनानै ओंखारखांनानै माथो खालामनो लुदु गेलेबाय दसे ओमफ्राय बेखार मानसि नालाय साख्रि बाख्रि गैयि जायो ओमफ्राय दायो ओरैनो उन्दुनानै दङ ओमफ्राय सानबाय मा आं इन्ट्र भिडिअखौ आं बेयावनो बानायखानानै माने नोंथांमोननो खिथानोसै होनना सानबाय आरोना ओमफ्राय दायो थांगोन दा उनावहाय आं दा लावदुमा मोनफैबाथाय दिन्थिगोन नोंथांमोननो दे ओमफ्राय दायो लुदु गेलेनो फैदो जल्दि लुदु गेलेनो आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों जे गेम गेलेनानै फैसा आरजिनायनि मजायानो आलदाखा जेरैहाय आं बेयावहाय मोनसे एपनि बागै खोन्थानो नागिरदों बेनो जाहैबाय प्लेयार स्पट आरो बेयो आंनि पार्सनेल फेभरेट फेन्टेसि गेमिं एप स' बेयावहाय नोंथांमोना सानफ्रोमबो गेम गेलेनानै 50 लाखनिख्रुइबो बांसिन रां खामायनो हागोन आरो बेयावहाय नोंथांमोना 15निख्रुइबो बांसिन गेम मोननो हागोन जेरैहाय फ्रुट स्लाइस स्नेक लेडर्स सी फाइट रामि हाउसी चेस आरो एन्टमेन आरो बायदि आरो जोंनि उन्दैनि फेभरेट गेम लुडोआबो दङ स' बेखौबो गेलेनानै नोंथांमोना सानफ्रोमबो लाख रां खामायनो हागोन स' आं डिसक्रिपसनावहाय लिंकआ होनानै दङ आरो बेयावहाय नोंथांमोना लाइभ चेटबो खालामनो हागोन आरो लोगोसे बेयावहाय प्राइभेटलिबो गेलेनो हागोन नोंथांमोना लोगोफोरजोंहाय आरो बियो मोनसे 100% सिकिउर एप आरो मेड इन इन्डिया ओमफ्राय बेखौहाय 7M निबो प्लास इउजार्सफोर दङ इजि उइथड्र खालामनो थाखाय आरो नोंथांमोना आंनि रेफारेल क'डखौहाय इउज खालामनो हागोन बेनो जाहैबाय प्लेस 200 स' बेखौहाय साइन आप खालामोबा नोंथांमोना 200 रुपिस मोनगोन आरो प्लेयार स्पटनिफ्राय नोंथांमोना रेफार आरो आर्न प्रग्रामनिफ्राय नोंथांमोननि लोगोफोरखौबो इनभाइट खालामनानै गेलेहोनो हागोन स' बेयावहाय बिथांमोना गेम गेलेबाथाय नोंथाङा मोनगोन बेयावहाय 2% विन खालामनो हागोन स' माखौथ' नेबाय दङ डिसक्रिपसनावहाय लिंकआ होनाय दंखायो जल्दि थांनानै गेलेहैदो गाइस मा होनो नोंथांमोना खाख्लुबना उन्दुबाथाय आङो गोजां बोथोराव गरम बोथोरावथ' ब्लेंकेट लानो हाया देसुन ओरैनो होमबाबो गोबाबा ब्लेंकेट लानासो उन्दुयो आङो ओमफ्राय थान्दा दिनावहाय आङो इदि खोख्लुबनासो उन्दुखायो इदिसो उन्दुखायो आं नङाबा मोजां मोना ना मबाइल नायनोबाबो बे सिङावहाय नायगोन इदि आरोना खाख्लुबनासो उन्दुयो ओमफ्राय आं खर' सानाय बायदि मोन्दों मानोथाय मिथिया ओमफ्राय दासो लावदुमनि फन फैदोंमोन आरोना लावदुमा बुंदों दख'ना गान आं मोनहैसिगोन होनना बुंदों दख'नासो गानना थांनांगौनो माने अफिसारनियाव थांगोन नालाय दख'ना गाननांगौनो आं सिखारनो बासोदोंमोन खर' सानाय बायसा मोनदों खिन्थु नोंथांमोननो आं जिहेतु दिन्थिनो होनना बुंबाय सिखाराबाथ' जानाय नङाना सिखारनानै देलायखानाय दंखायो इमान देलायलाया माने खानायखौ बाङाय स्ट्रेट खालामनांगोन माबा सुकमानिनि बायसा जादों खानाया बाङाय सिखारनोसै सिखारनानै टाचआप खालामसै एसे लिपस्टिक सिपस्टिक लानानै ओमफ्राय खानायखौ स्ट्रेट खालामसै ओमफ्राय दख'ना गाननोसै ओमफ्राय मागोआवहा दाथ' मागोआनो नोंथांमोना मागोआवसो नायखागोन दासो सिखारदों ना मा होनो रिल्स भिडिअ नायबाय थादोंमोन आं मालायफोरा जि मोजां रिल्स बानायो आं रोंथारा न'आव थांनांगौ आयु मानो सिखारनो बासोदों 5 मिनिट उन्दुना 5 मिनिट गुवाहाटी सारियालि नोंसा नोम्फाया
मा होनना बुङो नोंथांमोना साननो हागौ ना मा ब्लेंकेटावनो गान बुलाना उन्दुदो होननानै माने आङो आंनि बिसिनाया इथिंसो खर' आरोना सानजाथिं खर' आइथेङा सोनाबथिं ओमफ्राय आं दा मादि उन्दुदो मिथिबायना हरावथ' इथिंनो उन्दुयो दिसुन सानजाथिं मोखां जानानै ओमफ्राय दा सानावखाय माने बे खोलाहाथिंसो आरोना ब्लेंकेटखौ माने इदि खनना दोनदों आरो सायावनो उन्दुदों आं माने बेका बेकि माथिंबा उन्दुनो मोजां मोनो सिखारनांसिगोन माबा रायजाफैगोन आं स' गाइस दायो आङो दख'ना गाननोसै ओंखारनोसै So, iu agaya, dokona gangnasui ang. दख'नाखौथ' गानखांबाय ओमफ्राय मा होनो खानायखौ खालामनोसै मेकआपखौ दा लास्टआव खालामो खानाया जाबोरसो जागोन आङो गाइस आंनिया विन्टार सिजनाव गोजां बोथोरावहा आंनि खानाया पुरा फाथो एजेंसो जानानै थायो आरोना उपाय गैया खानजं गोदोरदोसो खाननांगौ खानजं फिसादोथ' खाननो हाखाया ओमफ्राय आं खानायखौ खागोन ना एगारगोन ना मागोन ना इदि सानबाय थाबाय ओमफ्राय र' खिराखौनो गाननो नागिरनोसै खिराखौबो नैबेखौ गानदोंमोन ओमफ्राय डेटिं मारनो थांनाय बा सोरनिबा हाबा जानो थांनाय बायदिसो नुदों आरोना स' बेखौ गानथ'ला आङो स' नै गाइस आं हेयार स्ट्रेट खालामखांबाय एसेल' खालामबाय बारडे कार्डि नंखाया नालाय आंनिया ओमफ्राय मेकआपखौ एसे टाच आप खालामबाय बास बेबायदिनो सिम्पोलै थांसै थरिना सोरखौबा प्रप'ज खालामनो थांगोन थरिना डेटिंआव थांगोन ओरैबायदि देलायनो होनदों साइडआव बेकग्राउन्डआव मेसि जानानै दङ मानो होनना बुंबा न'आव थांनोबो पेकिं खालामदोंमोन नालाय आङो बास मेकआपआ माबोरै जाखो मोखाङानो बोरैबा मा रागा जोङो आं मिथिबायना इमान मोजां ओंखारखांबाय हेयार स्ट्रेट खालामलायबाय दख'ना गानलायलायबाय दाबो मोनफैया रागायानो मुथु जायोलां बेखौनो दख'ना सख'ना खुनानै आरामसे उन्दुनानै थाबायलां रिल्स भिडिअस नायबाय थानोसै आं बालुलुनो मा रागा जोंनो ओंखारो आं 2000 years later. So guys नै ओंखारफिनबाय आङो ओमफ्राय सिम्पोल आरोना खिरा मोनसे गानबाय ओमफ्राय दायो थांनोसै जोङो सनै सेन्देलखौ गानखांबाय आङो वाइट कालारनि ओमफ्राय दस बोसोर नेखांनायनि उनावसो फाइनेलि लिंहरबाय लावदुम मिस्टार लावदुमा मोनालाय लांबाय फायदो चलो आङो चलो ओइलाय मोनफैबाय 10 बहाने करके ले गई दिल एन्जरखौनो माबा मोनसे नुनाय बायसा खालामनांगौ जाबाय नामा एखेबारे दाबो मोनफाय माराखै आंखौ ओरैनो मिसा मिसि बाहाय इलाय हन गाबनाय खोनाबाय होमबालाय लावदुम बिथांनिनो गारि नंगौना नङा नायनोसै बै आलाया दासो मोनफैदों माइसे गोबाव गारनासो थांबावबाय नायलाय फिजिंनानै फैदो आयौ अखा मोफ्लामदो नों उल्था जन्म जानाय नामा नोङो उल्था जन्म जाबाय अखा मोफ्लामबा गिनो गोनां मिथिबाय उल्था ना सिदा ओइ सिदा जालायो माइसे गोबाव आयौ सिट गैयानो हरलाय देलाय खेबसे नायनो होनबा लाबोनाय बुस्थुफोरखौ आयौ इमान गिदिर बुस्थु सिङावसो नामा खेबसे नायगौमोन माबोरै नुयो दाउ खासिया गाव जायालासिनो मालायनोसो होगोन आरो आयौ बोरैबा गिदिरथारल'सो देना नायनो मोजाङै खेबसे दैनाखौ नायफाय आगै अनजुना देनजार गिदिरखा मासे लाखिनो मालाय अफिसारा मोनजासिगोन दा जोंहा मोनजानाय नंला देनजार गिदिर बे मोनसेयाव बेसेबां 10 केजि नामा अरगोन नामा आखायाव अरमारगोन खोमा न' र'ना खेबसे नायनो इ गोथांना थैबायबा आयौ होननानै अरगोन नामा होमबा आं नायनो लुगैसोदोंमोन बर' होननानै
मायोमोन गिदिरखौ आयु देन्जार गोलोद माथार र' दे आं थिखांनाय नङा आयु इमा खर' वाव देन्जार गोलोद आं थिखांनो हायाखै नङा थांनांला नोङो बाय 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 ओइलाय सिगाङावबो ज' जालानो थैबाय आं माहा जबावनो होमबालाय दख'ना गाननानै थिखांगोन नामा हाय होमबा उन्दुना नोंबो गाखोनो हागोन स' नोंथांमोना गाज्रि साननाङा आरोना बे भिडिअखौ नायनानै माने अननानैसो होयो नालाय मागो बोथोर जिहेतु मा होनो मागोआ जोंनि बर'नि थाखाय बेसेबां इम्परटेन्ट मोनसे फेस्टिभेल जेनेबा नोंथांमोना मिथिखायो मागोआ बेखायनो माने अननानै जाय मानसिया गावनि खामानियाव हेल्प होयो बा जाय मानसिया आंगो बिथांमोननोथ' जों गिफ्ट होयो स' बेबायदिनो गिफ्ट महरैहाय बेफोरखौ होनाय जायो आरो बे नङा जे बिसोरसो बिहरो बिसोरो माने रायख' बेबायदि टाइपनि नङा आरोना माने अननानै गिफ्ट हैनो नागिरनाय बेबायदि आरो स' सोरबाफोर जानो हागौ आंनि भिडिअखौ जोंनि बर'निबो गिदिर मानसिफ्रा नायगोन बिथांमोननोबो सोरबाफोर गिफ्ट होयो स' बेवहाय आंखौ गाज्रि मोननाङा आरोना आं ओरैनोसो जक खालामदों बेनोसै थांगासिनो गारियावहाय दङ बिराद गोबाव नेहोबाय लावदुमा ओमफ्राय सिगांथिंबो जनो मोनाखै सब जागा लाजुबबाय ना गोदोरा साला उनथिं बोरैबा हालें जनांदों नालाय सिटखौनो इदि खालामजोबनानै दायो जों थांगासिनो मागोनि फिथा जानो लुगैसोबाय आब'आथ' फन हरगासिनो माला फैगोन होननानै मायो मेप मालायासो ना गिदिर मोनजासिगोन जोंफोरा गैया आरो एक नाम्बार लकेल ना जोंनि हासार गैयिना लकेल्स ना मायो मबेनि होनदो जोंनि हाखरनि जोंनि मबे बरमा बाक्सा बा नोंसिनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि नाया बिराद गोथाव जायो नामा होनबालाय रावबो हाया बा जोंनिया गोथाव नङा आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिया हासार गोजा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि नाखौ मोनजाबाथाय नोंथांमोना फाइनोनो रोंनाय नङा जाहानिफ्राय मिथिबाय ना नायाबो नानि नङा होनलाय थेफा थुफा मानसिनि साइजखौ नुवाखै उदालगुरिनि मानसिनि साइजआ माबायसा होमबा नों सानना नाय नाया माबायसा जागोन होमबा नोंखौ सानना नाय बाक्सानि मानसि नोंनि साइजआ माबायसा नायाबो नोंबायदिनो रानथाब फुथाब जागोन आरो जोंफोरा नुवाखै लोदो नायाबो कम्बल खाद बिदिसो जागोन दा स' गाइस दायो जोङो मोनफैबाय नैबे एपार्टमेन्टआनो आरोना नैबे ओमफ्राय आं दा भिडिअ लानो हागोन हाया खुनु गेरेन्टि होनो हाया मानो होनोबा लाजिना इमान गिदिर मानसिखौ लोगो हमगोन ओमफ्राय दा मा होनो भिडिअखौ दिन्थिनो हायाबाथाय हामा मोना दे थु थांसै होनबा आयु डेन्जार अखा खोरोमसो फट' हरो नै नाया फट' खेबसे थिखांगौमोन आं लानो हाया दे नों थिखांनो हाया स' गाइस फैफिनबाय नोंथांमोनाथ' नै फट'खौल'सो नुबायना आं फट'खौ होना होबाय मानो होनबाय मान गिदिर मानसिनाव दहैनो खिथालांखादों आङो भिडिअ लानो बोरैबा मोनो आरोना बिराद मोजांमोन अनसोदों आंखौ थेंक इउ सार खिन्थु इयो कार्बिसो नालाय सारा नायनाय नङा आंनि भिडिअखौ होमबाबो आरोना ओमफ्राय दायो जोङो माबा माबि बायनो थांनो नागिरदों आरोना बारा फैसा गैया मोनसे बुस्थु लायनो थांगोन इयो माबा जुता बायगोननो जुता गैयाना बेस्रा दङ जुताखौनो खावजादो जुताखौनो खावजादो इमान साइजनि जुताखौ आं पसन्द जाना होदोंमोन खावजाबायसो आयु मोजां सालाय अखा हासोदों गाइसनि फ्रि फ्रि अखा हनै अखा साबोन फाद्रनि नोंखौ लायाखै लावदुमा मोसादोंमोन आरोना गावखौ लाजानो गिनानै आंनिखौ लानाङा दोनलायदों सेकेन्ड द'जनि देखायनांगौनो दानिया नङाबाथाय हाबनो मोनला नै सेकेन्ड द'जनि मा साजायदो एबारनिया ओइ इदिनो सेकेन्ड द'ज नायनायखायनो रावबो मानसि गैया गाइस नङाबाथ' ओरैबायदि फुल मानसि थायो सेकेन्ड द'जबो नायदो ना चेक खालामदो इखायनो मानसिया खमथार
नै लावदुमा शु बायदोंमोन आरोना बेनि बांसिन पसनानो ब्लेक एन्ड वाइट बेनिल' आरोना स' नै आं नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना नायलांबाय थादो आरो माखासेखौ माने लावदुमनिनो शपिंनि थाखाय फैदोंमोन आरो आं गोसो गैया बायनो गोसो गैयामोन बाट गांनै बायबाय Ay, yellow ko. 2,000 years later. गोलैयाबाथ' जाल्लायानो जासिगौमोन फन नाम्बार दोनखायो मोनखागौमोन ओंखारनोसै गाइस मोनफैबाय फैबाय एवनो दोनथ'ना होनोसैलां